खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। मैया रङियानि हसंआव सानै NDFB हमजादों। बिसोरो सासे लेबेन बर' मुंनि मानसिनिफ्राय फैसा डिमान्ड खालामनायखौ लांनो फैदोंमोन। हमजानाय NDFB सानैनि मुङा निखिल कुमार बसुमतारी बाक्सानि आरो सासेया डिम्बेश्वर मुसाहारि सानजा जेंग्रेंपारानि। रङिया पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे पिस्टल, गुलि आरो माखासे फैसा मोनदों। बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम सेबाया क्लास 9 आरो क्लास 10 नि सिलेबासखौ 30% खम खालामबाय। गोदान सिलेबासखौ थाबैनो दिहुनगोन होननानै बुंथिदों। आसाम गभर्नमेन्टआ आनलक 3 नि गाइडलाइन्सखौ 4 सेप्टेम्बरसिम थासिगोन होननानै मैया एनाउन्स खालामबाय। आनलक 3 आव जेरैबायदि रुल्स बा गाइडलाइन्स दंमोन बेबायदिनो 4 सेप्टेम्बरसिम थाथ'सिगोन। जेरै दखानफोराबो 5 AM निफ्राय 9 PM सिम खुला थागोन। इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्टआ समबारनिफ्राय शुक्रबारसिम 50% केपासिटिजों एलाउ थागोन। मैया आसामाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि जिरायनायनि सिगां एबसुआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटीआव बर'फोरनि गोबां बिथिंनि जेंनानि सायाव रायज्लायदोंमोन। लोगोसे डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम थिसननायनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनायनि सायावबो रायज्लायदों। दा बे डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम थिसननायखौ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिआ गनायथि होबाय होननानै इडुकेशन बिफाननि कमिशनार सेक्रेटारि प्रितम साइकियाया फोरमायहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे 5 सेप्टेम्बराव बिनि अफिसियेल नटिफिकेशनखौ डिक्लेयार खालामगोन होननानैबो मिथिनाय जादों। त्रिपुरायाव 8 इयार्सनि हिन्जावसा गथ'आ रेप जादों। रेप खालामग्रा हौवासा गथ'फोरा गासै 7 जनमोन। हिन्जावसा गथ'खौ थाखुमालायनाय गेलेनो होननानै थगायनानै लांनानै बे गाज्रि खामानिखौ मावहैदों। हिन्जावसा गथ'आ उनाव न'आव फैनानै बिमा आरो बिफानो खोन्थाफैनायाव बे मुगैथाव खामानि मावग्रा गासै 7 जननि मादाव 6 जनखौ पुलिसफ्रा हमनो मोनबाय। सासेया दा खारखुमानानै दङ। बे गासै दुथां गथ'फोरा 18 इयार्सनि उन्दैसिनमोन। भारतनि बारग' प्रेसिडेन्ट प्रणब मुखार्जीआ मैया समबाराव दिल्लीनि आर्मी रिसार्च एन्ड रिफारेल हस्पिटालाव जोबथा हां लाबाय। बिथांनि बैसोआ 84 इयार्समोन। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो गोबां बेमारजों हस्पिटालाव जुजिगासिनो दंखायोमोन। दा बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। आसाम पुलिसआ UPनि साबा मानसिखौ आसाम CM रिलिफ फान्डनिफ्राय फैसा खावनायनि थाखाय हमदों। CM सर्बानन्द सन'वालआ CM रिलिफ फान्डआव ट्रेन्जेकसनाव गड़बड़ नुनानै आसाम पुलिसखौ बे केसआव इनभेस्टिगेशन खालामनो थिनदोंमोन। SP रजि कलिता आरो टीमआ अपारेशन खालामनायाव बे साबा फ्रडखौ हमनो हाबाय। बिसनि नामा महम्मद आरिफ, महम्मद आसिफ, सालजी, सर्वेश राव आरो रविन्द्र कुमार। बिसोरो आसाम CM रिलिफ फान्डनि फैसाखौ सर्बानन्द सन'वालनि सिगनेचारखौ कपि खालामनानै चेकनि गेजेरजों दिहुनोमोन। इनभेस्टिगेशननिफ्राय मिथिनो मोन्दों बिसोरो मोनसे ट्रेन्जेकसनाव 80,000 आरो गुबुन मोनसे ट्रेन्जेकसनाव 2.50 लाखनि रां ट्रेन्जेकसन खालामदों। बेनि अनगायैबो बिसोरो गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेफोरबायदिनो फैसा गावसिनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लायो। इन्डिया आरो चाइना बर्डारनि दावरावआ दासिमबो जोबनानै थाङाखै। 15 जुनाव गलवानाव इन्डियान आरो चाइनिज सिकिउरिटि फर्सनि गेजेराव दावराव जानायाव जोंनि इन्डियाननिफ्राय 20 जन सल्जार आरो चाइनिजनिफ्राय 50 जन सल्जार थैदोंमोन। दा आरोबाव दावराव जाबावदों। बे बाराव चाइनिज ट्रुप्सफोरा लादाखनि खोला पेंगं लेकथिंजाय जायगा दखल खालामनो फैदोंमोन। इन्डियान सल्जारफोरा खबर मोननानै दा चाइनिजफोरखौ होखारहरफिननो हायो। दावराव जानायाव फारनै साइडनिफ्रायबो जेबो दुखु मोनाखै बा थैयाखै। 2018 नि गासै 5,393 पस्टनि थाखाय डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एडुकेशन बा DEE आ एग्जाम कन्डाक्ट खालामनाय LP आरो UPनि एसिस्टेन्ट टिचार्सनि फाइनाल रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनानै होबाय। सोरबाफोर बे एग्जामखौ होदोंमोनब्ला DEE नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। अफिसियेल लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। तेजपुर पुलिसआ बर' फिल्म लोगोरिनि डाइरेक्टर राजिब दैमारिनि गारियाव 34.8 केजिनि गान्जा हमनो मोन्दों। राजिब दैमारिजों लोगोआव आरो सानै सेंग्रा दंदेरबावोमोन। बिसोर सानैया जायगानिफ्राय खारखुमानो हायो आरो डाइरेक्टर राजिब दैमारिखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामो। आसाम गभर्नमेन्टआ आसाम सिभिल सार्भिस ACS, आसाम पुलिस सार्भिस APS आरो दस्रा डिपार्टमेन्टफोरनि गासै 331 पस्टखौ फिलआप खालामनो थाखाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिशनखौ एग्जाम कन्डाक्ट खालामनो खावलायदों। एग्जाम कन्डाक्ट खालामनायनि फाइनाल डिसिसनखौ आसाम गभर्नमेन्टआ APS नि सायाव हगारदों।
नलबारि सिभिल हस्पिटालनि डक्टर राकेश कुमार जैनखौ रं ट्रिटमेन्टजों गथ' थैनायनि थाखाय गथ'नि फेमिलिया एफआइआर होदों। 4 इयार्सनि गथ'आ डायरिया जानायाव नलबारिनि सिभिल हस्पिटालसिम लानानै थांनाय जादोंमोन। उनाव डक्टर लिरनानै होनाय मुलिखौ जानानै गथ'आ सिरियाससिन जायो आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लानानै थांनायाव एडमिट जानायनि सिगां कर'ना टेस्ट खालामनायावनो गथ'आ थाब ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय थैनो गोनां जायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। मैया आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि फार्स्ट सानावनो एसेमब्लिनि स्पिकारा कंग्रेसनि एमएलए रुपज्योति खुर्मीखौ हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामदों। रुपज्योतिया आसाम एकर्डनि क्लज 6 रिपर्टखौ लानानै दावराव दावसि खालामदोंमोन। बे क्लज 6आ आसामनि राव हारिमु समाज बेफोरखौ प्रटेक्ट खालामनायनि थाखाय। दा बेफोरखौ लानानै बिजेपिआ पलिटिक्स गेलेदों होननानै बिथां एमएलएआ एसेमब्लि हाउसआव दावराव दावसि खालामदोंमोन। बिनि थाखायनो एसेमब्लि स्पिकारा बिथांखौ हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 36,81,073 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 65,427, हामनाया गासै 28,34,973। आसामाव दासिम 1,09,040 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया 83,927, दासिम 24,804 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 306। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 10 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।